Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन गोसो गोथारै बरायना लाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आङो दिनैहाय नोंथांमोना नुनो हाखाबाय जानांगौ आं काजलगाव मेलायावहाय बेरायनो फैदों ओमफ्रायो बेखौनो नोंथांमोनजों एसेखिनिखौ शेयार खालामबाय आइ हप स' नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानै हाबसनदोंबा अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौहाय खावलायहरनाय जाबाय नैबे দিদি বিক্রি পাট কেনেকা হইছে বিক্রি পাট ভালো হইছে ও দে দে দিদি ভালকে দিবি দে কয়দিন দোকান মেলা 12 দিন আজি কয়দিন গল 4 দিন ও দোকাन होदों सन्द्रा दिदिया काजलगाव मेलायाव फैदों जोङो दिनैहाय फोर्थ डे फाइनली सेकेंड गेट बैयो दहाय फार्स्टनिया फार्स्ट गेटमोन नैबे एन्ट्रेन्स सेकेंड गेट आरोना स' नायनि र' बेसे गोबाव टाइम स्पेन्ड खालामनाय जायो দিদি আমারে অল্প দিবি মিক্স করা হয়ে গেছে একটুখানি দাও একটুখানি না কিছু হবে না মিক্স করে बेखौ लाबाय आङो गाइसमोन मोजां पूरा भीड़ लोगोफोर सानिया हनै गालिया जाबाय मेहंदी क्या है दीदी ऑरेंज जूस मेहेन्दी दाइसो फुनजाबाय नै इसोरो बेसेबां थोनो फासेयावलाय मैसो गं नामाथाय अयथासार खायो खर'आयो बेसेबांनो 70 अ माय गॉड टेस्टिंसो नायबाय जों लाया এটা সেলফি লম দে রেডি Ya foto mo. Mau gulam gitu. मेला काजलगाव मेला काजलगाव
थुलंगासिनोलै सासेया गाव थुलंगासिनो दङ हनै सासेया होना हो आंहा गावखांबाय आंना मोनथामबो गेब्रुजोबखादों निसानिया एकदम सही जगह में लगा रे मेरा 1 2 3 ओंखारबोफिनबाय जोङो मेलानिफ्राय ओमफ्राय दायो नैबे सासे दिदिया दखान होदों नालाय बिनि दखाननि जाग्राखौहाय एसे बायनानै जालांनोसै जोङो गाइसमोन जेबो गैया मेलायावहाय माने खालि गेलेनाय गथ'फोरनि गेलेनाय मानाय बिदिल' ओमफ्राय गिदिरफोरनि गेलेनायखौ जेबो गैया ओंखायनो थाब थांफिनसै बर मोनबाय थारमाने बै मोनसे खेलाया थाबासो इन्ट्रेस्ट जायोना लोगोफोर ओमफ्राय बे खेलायानो गैयाबा बे मा खालामबाय थानो नङा होमबा स' जोङो ओंखारबोफिनबाय सानैया बै अमा सावनाय जागासिनो दङ आंहाथ' दिनै भेज थार्सडे जाया नालाय बै आवगोलावहाय अमा सावनाय दङ बे जागासिनो बिसोरो आया किबा खायासै नैबे माइरंआनो आरो दखान होनाया नैबे अमा सावनायखौ जानो थाखाय जमगासिनो दङ ओइ खनायाव जिरायनानै दङ खनायाव जिरायनानै दङ बिथांमोना अमा सावनाय जानो नेगासिनो मा जानो नागिरदों नोंसोर ओइ अमा सावनाय जानो जमदों अमा सावनाय जानो थाखाय नेगासिनो बिथांमोना सावगासिनो नै फुरा बर'नि खाद्य नै बेखौ जानोसै दिदी এটা কি কয় কি বস্তু टी ये आप लोग का नेपाली का कुछ स्पेशल है ना स्पेशल रोटी है हाँ सो जोङो बेखौ जानोसै गाइसमोन एटु की चटनी दिदी तिल माने ओ सिबिं टु ना सिबिंनि चटनीनो लोगोफोर सासेया होखावबाय नै फुरा बबेथा बायद'आ जाना लानोसै अब्ला गाइसमोन जानोसै आङो नैबेखौहाय रुटि बुमावनि रुटि फाइनालि जोङो मेलानिफ्राय थांफिनबाय ओंखारफिनबाय स्कुटि सालायफिनबाय नै एक्चुलि जोङो बाय बाय स्कुटिजोंसो फैदों नालाय दायो जोङो थांफिनगासिनो गाइसमोन चलो बाय बाय मेला काजलगाव मेला फिर आएगा आरो फैबावगोन आङो गथ' फिसाखौ लानानै फिसालाखौ लानानै ओमफ्राय बिखौ लानानै फैफिनगोन आं गाइसमोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय दिनै जायफ्रा जोबजासिम नायदों रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच गुड नाइट sweet dream all of you